खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 सेप्तेम्बर 2024 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। गिबि फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुङोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबो हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आदरखौ मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोद आला खाला मोननोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोबां मोजां खाबुफ्रा दिनै आखाइनिफ्राय गोमाफिननो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो सांग्रां जानांगोन। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो गोब्राब जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे अनसायनाय मोननोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। बहाबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन।
गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननिफ्राय थोजासे अनसायनाय मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव मान मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागौ मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन गोदान खामानिखौ जागायजेननोबो हागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन
गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। अब्लाबो नाथाय सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।